Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। Gr.3, Gr.4 साख्रिनि आपडेट लाना फैदों एन्ड बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै जाबाय। सो बेनिफ्राय खायसे-खायसेनाव नटिफिकेसन थायाखै नोंथांमोनाहाय आनसाबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामफिन बेनिफ्राय बेल आइकनआव थुनानै सेलेक्ट अल हो होमबानो नोंथांमोनावहाय थांबाय थागोन आरो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन। दा लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जानाय लोगो खालामनो हागोन। दा जों आसाम स्टेटनि पर्टेलाव फैयोब्ला नोंथांमोना एडिआरखौ गोबां खोनादों दा बेनिनो लास्ट डेटआ 29 डिसेम्बर Gr.3 Gr.4 आव स' थाबैनो खालामदो नङाबा नोंथांमोना उनावहाय जुदि साइडआ बिजि जायोबा प्रब्लेम जानो हागौ। स' दानिया जोङो अफिसियेल नटिसखौ नायनोसै जेरावनोखि साख्रि ओंखारदों डिसि अफिस दरंनिफ्राय बेखौ हरनाय जादों आरो बेयाव Gr.3 आरो Gr.4 नोंथांमोना मोननो हादों मोननै पस्टआव। दा Gr.3 होनोबा LDA पस्टआव मोनदों एन्ड बेनिफ्राय Gr.4 आ मोनसे Gr.4 स्टाफ दङ। सानैल' पस्ट दङ अपेन केटेगरियाव गासैबो खालामनो हागोन ST जों खोथा गैया नोंथांमोना खालामनो हागोन। स' बेनिफ्राय सेलारिखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो स्क्रिनशट खालामनानै मोजां मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना एडिआरआव सेम टु सेम Gr.3 आरो Gr.4 आव बेबायदि नोंथांमोनाहाय मोननो हागोन। दा बे नोंथांमोना साख्रि मोनोबा बेवहाय मोनहैगोन बेनो जाबाय नोंथांमोना अफिसा प्रिन्सिपाल थांगानि टी स्टेट मडेल स्कुलाव नोंथांमोना बे मडेल स्कुलावहाय साख्रि मोनहैनो हागोन जुदि सोरबाफोर गोसो दङबा बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि ST आव एप्लाइ खालामनो हागोन। स' बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोबा LDA पस्टआव एबा Gr.3 आव नोंथांमोना डिग्री पास खालामनानैहाय कम्पिउटार नलेज थानांगोन होमबासो जागोन नङाबा जानाय नङा। बेनिफ्राय नोंथांमोना Gr.4 होनोबा मिनिमाम क्लास 8 पास जानाय लोगोनो हागोन बेयाव मेक्सिमाम लिरनाय गैया बेखायनो गासैबो क्लास 8 पास जानायनिफ्रायनो खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा नाम्बार 3 आव नोंथांमोना मेलसो खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनाहाय स्केन खालामनानैहाय बा नोंथांमोना PDF खालामनानै स' नोंथांमोना बे मेलाव हरबानो जाबाय मेलजोंहाय सेन्ड खालामदो बेनिफ्राय सर्टलिस्ट जाबाथाय नोंखौहाय एग्जाम होनो लेंहरगोन एबा इन्टारभिउ होनो लेंहरगोन। स' बेनिफ्राय इन्टारभिउआव माबोरै जागोन जों डिटेल्सखौ दानिया नायनोसै। दा जायफ्रा Gr.3 आव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना मोनदों टटेल मार्क्स बेवहाय दङ इंलिसाव 50 दङ बेनिफ्राय जिकेआव हमना ला 50 दङ जिकेआव नोंथांमोना नायदो माखासे साबजेक्ट दङ बेनिफ्राय मेथ्सआव 50 दङ स' बेखौ नायदो देन बेनिफ्राय नोंथांमोना क्वालिफाइड जानो थाखाय 40% नांथारगोन ST नि थाखाय देन बेनिफ्राय हमना ला बिनि माखासे साबजेक्ट दङ बेखौ नायदो स' बेनिफ्राय क्राइटेरिया Gr.4 खौ नायोबा सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव एग्जामा 50 मार्क्सनि बेनिफ्राय लेंगुवेज टेस्टआव 30 मार्क्स दङ बेयाव बर'बो हाबना दङ स' बेनिफ्राय जिकेआव 20 दङ बेयाव नोंथांमोना जुदि मोजां नाम्बार मोनबानो नोंथांमोनाहाय साख्रि मोनहैगोन Gr.3 आरो Gr.4 आवहाय। स' दानिया नेक्स्टआव गोदान अफिसियेल नटिफिकेसन APSC निफ्राय गोदान साख्रि ओंखारबावदों आरो बेयाव नोंथांमोना मोनदों पस्टआ जाबाय Gr.2 आव गोग्लैगोन नोंथांमोना स्टेन'आव मोनदों एबा स्टेन'ग्राफार मोनदों स' बिनि अनलाइना जागायसिगोन 5 डिसेम्बरनिफ्राय एन्ड बेनिफ्राय लास्ट डेटआ जोंहा थागोन 4 जानुवारि 2024 आरो लोगोसे फिसबो दङ एग्जाम फिस बेखौ जों नायगोन। टटेल पस्टआ दङ जोंहा 17 दङ स' नोंथांमोना बेवहाय मोननो हादों 17 पस्ट दङ आरो बे पस्टआ जोबोर मोजां नोंथांमोननि Gr.2 आव गोग्लैगोन स' बेखायनो बिनि सेलारियाबो जोबोद बुरजा जागोन। दा बिदिब्ला बिनि क्राइटेरिया बेसेबां नांगौ जों A to Z जों नायनोसै बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। दाखालि BTC आव ओंखारनाय बायदि स्टेन'आव बेयाव ओंखारदों आरो BTC नि एग्जामा 10 डिसेम्बराव जागोन JAA बेनिफ्राय स्टेन'आव। स' बेनिफ्राय जोङो बेखौ नायोबा स्टेन'आव नोंथांमोना इंलिस बेनिफ्राय लेंगुवेज मोननै टाइपनि मोनदों दा पस्टआ नोंथांमोना मोनदों गासैहाय नोंथांमोना 17 पस्ट मोनदों अके देन बिनि गेजेराव STP आव दङ स' नोंथांमोनाबो खालामनो हागोन लोगोसे आनरिजार्भआवबो नोंथांमोना अपेनावबो खालामनो हागोन। देन नोंथांमोना बिनि सिलेक्शन प्रसेस आरो लोगोसे बिनि सेलारि नायोबा 22,000 निफ्राय जागायनानै 97,000 पर मान्थ मोनगोन लोगोसे ग्रेड पे दङ 9,400 नोंथांमोना मोनदों मानोना Gr.2 लेभेलनि बे पस्टआ Gr.2 लेभेलनि पस्ट देन बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया ओरैबायदि नोंथांमोना सर्ट हेन्ड टेस्टखौ ओरैबायदि लिरनांगोन दा बेवहाय ओरैबायदि बुंदों नोंथांमोना 100 वर्ड्स पर मिनिट बे जाबाय इंलिसाव एन्ड 90 जाबाय नोंथांमोना लेंगुवेजाव नोंथांमोना लिरनांगोन जुदि 80 आरो 70 मोनोबा नोंथांमोना एलिजिबल जानाय नङा। स' बिनिफ्राय क्वालिफिकेसना जाबाय डिग्री पास स' नोंथांमोना डिग्री पास खालामबानो बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन अके जास्ट डिग्री पास एन्ड बेनिफ्राय 21 इयार्स मिनिमाम एन्ड बैसोआ 43 इयार्स नोंथांमोना ST केटेगरियाव बेयाव मोनदों स' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो बेवहाय नोंथांमोना खालामोबा क्लास 10 पासनिफ्राय डिग्रीसिम गासैबो सार्टिफिकेट नोंथांमोना प्रुफ हिसाबै बेयाव नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बा डेटाखौ होनांगोन। एग्जाम फिसआ जोंनि ST आव नायोबा 197.20 नोंथांमोनाहाय पे खालामनांगौ जागोन अनलाइन हिसाबै APSC नि नोंथांमोना साइडआव थांनानै। दा बेनोमोन नोंथांमोननि स्टेन'आव नोंथांमोना हाउ टु एप्लाइ होनोबा लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव स' बेयाव फैनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामबानो जाबाय फट'आ नोंथांमोनाहाय माखासे डिटेल्स दङ GPG जाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना माखासेखौहाय PDF खालामबाबो जागोन थ' नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स